बे थासारिफोरखौ जोङो नुबोबाय आरो मोनबोबाय। सोमावसारनाय प्रमद बर'नि दैदेननायाव जुदि सोमावसारनाय अधिकार अस्तित्वनि थाखाय जोङो बड'लेण्ड दाबिखौ लानानै আমি বহুতে তেওঁ লেকচারার আছিল, তেওঁ ধেমাজি লেকচারার, তেওঁ যদি ছাত্র কৰি থাকিলে হয় 1 লাখ 80,000 টকা দৰমহা পাই গ'লে সুখে শান্তিতে থাকিব উত্তৰণৰ বাবে তেওঁ সশস্ত্ৰ আন্দোলনত যোগদান কৰিলে। পিছত কথাটো বুজিলে যে সশস্ত্ৰ আন্দোলন কৰি পেলাই একো নহ'ব, সেই জুয়ে আমাক সবকে পৰি দিব, আমি পুৰি সব ছাৰখাৰ হৈ যাম। শান্তি নিলাম আৰু আজিকালি 1000 বছৰ আগত ভাৰতৰ এজন মহামুনি গোটেই পৃথিৱীক কৈছিল অহিংসা কৰক। যোনে গোটেই পৃথিৱীৰ বিশ্ববাসীক কৈছিল অহিংসাৰ ৰাস্তাত থাকিবা, সৰ্বে সত্তা সুখিতা হন্তু। পৃথিৱীৰ সকলো জীৱ গ্ৰহণ কৰিছে, কোনো ঋষি সোমাওচাৰনাই ৰাও স্তম্ভনীয়া बे समाव जोंनि बेखेवगिरि आलासि सोमावसारनायाव बर' हारिया बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय गणतान्त्रिक दुलाराय बर' फरायसा आफाद हाथियार लानानै सोमावसारनाय आबाद मावनानै दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय रंजानाय बाजानाय जोंनि राजनैतिक आलादा रायजोखौ लानानै जों सोमावसारबाय आरो बे गणतान्त्रिक सोमावसारनायाव आंनि फिसाया जाबाय उनाव सोमावसारनायबो जादों। दुलाराय बर' फरायसा आफादारि बिएलटिनि नाजानायाव गोजोन गोरोबथा जाबाय। फैयै फैयै गणतान्त्रिक 2020 सननि 27 जानुवारियाव मोनसे गोजोन गोरोबथा जाबाय। बिनि सिगांनि समाव नायोब्ला जोमला बसुमतारी इउजि ब्रह्मनि दैदेननायाव गणतान्त्रिक सोमावसारनायजों बिएलटिनि हाथियार आरो नैबे 2020 एनडिएफनि मोनब्रै हानजा गबिन्द बसुमतारी, रन्जन दैमारि, बिरेन बर', सावरायग्रा फेरेंगा मावफुंनायनि थाखाय हाबा मावगासिनो गणतान्त्रिक बुथारग्लुंनाय आरो थाखाय बेफोरखौ राजाफोर
자라 보로레 조가 흘랑니 도시 자라 보로레 조가 흘랑니 도시 플라스즈 하랑 근제 하랑 근제 하랑 근제 난 이제는 살아 그 강자가 난 이제는 살아 작은 그 zemha 난 이제는 살아 그 강자가